बिथांमोना जिबायदि जोंनो खोथा होदोंमोन रायजो राजाखौ बुंदोंमोन जे न'खर न'खर साख्रि होगोन मैगं फाननानै जाग्रा जौ फाननानै जाग्रा अन्थाइ देनानै जाग्रा बिदि रावबो थानाय नंला बयबो मासे थांनानै थानायनि मोनसे सुबिदाखौ खालामना होगोन नाथाय दिनै जों नुबाय मा नुदों बे श्रीरामपुर गेटआव दिनै सुपारि सिन्डिकेट मोनसे दङ गयनि सुपारिनि सिन्डिकेट मोनसे दङ जि सुपारि सिन्डिकेटआव जों साफ्रोमबो बेफारिफोरनिफ्राय बा जों मानसिफोरनिफ्राय जायफ्रा माने गय खेथि खालामो बेनिफ्राय 30 थाखा करि पार केजि बिसोरो गुन्डा टेक्स खांगासिनो दं सिन्डिकेट खालामगासिनो दं जाख्ल'नाय गैया सरकार होनना बुंदोंमोन बिथांमोनखौ जों नुदों दिनै माने मोनफ्रोमबो स्किमनि सायाव बिथांमोना कमिसन खांदों 10% 20% खांदों बिथांमोना आरो माखासे गिदिर गिदिर थिखादारफोरखौ बिथांमोना बाहेराफोरनि कन्ट्राक्टरनो हरदों नै आंनाव मोनसे पेपार दङ नै मोनफ्रोमबो 40टा खामानिजोंनो एकनिफ्राय 40 थांनाय बेयाव सासेबो बर' मानसि गैया बेयाव सासेबो बिटिसिनि मानसि गैया गासिबो बाहेरानि मानसिनिसो बिथांमोना कन्ट्रेक्टखौ होजोबदों दिनै जों बे अबस्थायाव दङ जोंनि मानसिया दिनै बेखायनो आर्थिक अबस्थाया जोंहा दुरबल बे बोसोरफ्राव गैयाबाबो 400 कौटि थाखाखौ बिसोर रिटार्न खालामना हरफिनजोब्बाय बेफोर दुर्भाग्य खोथा बे मानि थाखाय जानो मोनदों बिसोरो मोजां सालायनो रोङिनि मोनसे बे फिथाइ बे नमुना नोंथांमोना बिसोरखौ दाफोथाय बिसोर इनएफिशियेन्ट मोनसे सरकार बिसोर मालाबाबो जोंनि बिटिसिनि थाखाय मोजां मावनो हाया माने 100-200 कौटिसो थाखाया जोंनाव बिनिफ्राय माखासे मेजर रेभिनिउ कालेक्सन जायोमोन डिपार्टमेन्टफोरनिफ्राय बे मोनसेबो गैला स्टेट गभर्नमेन्टआ लांजोबबाय दिनै बिथांमोनहा बुंदोंमोन रन्जन दैमारिखौ बिथांमोनहा गोसो जायोबानो सख'नो हायो दिनैसिम दासिमबो आंनि मोनथिनायाव आं जेब्ला रन्जन दैमारि बिथांखौ काहिलिपारा 10 एपिभेन्टआव जों लोगो हमहैदोंमोन बिथां रन्जन दैमारिया बुंदों नोंथांखौ आं सोंदोंमोन जे नोंखौ सोरबाफोर बिटिसि सुक्तिकारिफोर नायफैदों नामा गैया दिनैसिम 8 मास 9 मास 2 बोसोर जालायनानै थांबाय दिनैसिम आं फरायबाय औ जोङो जिहेथु सिडली बाइ इलेक्सन जागासिनो दङ बिनि थाखाय जों बिपिएफआबो जों जिरायनानै थायाखै जोङो लागातार भाबै जोङो बिभिन्न टेकनिकै जोङो खामानि मावगासिनो दङ दिनैबो जोङो मोनथाम जा प्रग्राम दङ जेरै रानिखाता ओजोंहाय सालाकाटि आरो दिनै नैबेहाय जा खयलामयला बाजाराव दा जों रायजो राजाखौ जों बेखौनो खालामनो लुबैदों जे जोङो फैगौ जिथु नैबे अन्याय माखासे थगायसुला सरकारनिफ्राय जों जेरैबायदि मुक्ति मोननानै आरो बिटिसिखौ जोङो गोरा आवगायनि गोदोनि बायदि खालामफिननो हायो बेखायनो आरोखि दा नोंथांमोना सिन्था खालामना नाय दिनै 4.5 बोसोर जालांबाय 4 बोसोर 6 मास जाबाय जोंनि माने UPPL सरकारा BJP AJP जथायै बिसोर सरकार खुंनाया नाथाय दिनै 4.5 बोसोराव दिनै बिथांमोना जिबायदि जोंनो खोथा होदोंमोन रायजो राजाखौ बुंदोंमोन जे न'खर न'खर साख्रि होगोन मैगं फाननानै जाग्रा जौ फाननानै जाग्रा अन्थाइ देनानै जाग्रा बिदि रावबो थानाय नंला बयबो मासे थांनानै थानायनि मोनसे सुबिदाखौ खालामना होगोन नाथाय दिनै जों नुबाय मा नुदों दिनै बिथांमोना सुक्तिजों लोगोसे माखासे गिदिर माने MOS जायफोर माने एग्रिमेन्ट खालामना लाबोदोंमोन जेरै NITनि खोथा बड'लेण्ड इउनिभार्सिटि माने स्पर्ट्स इउनिभार्सिटि ट्रेन कच फेक्टरि बेफोर बायदि रोखोमनि ट्राइबेल इन्स्टिटिउट माखासे बिदि खालामदोंमोन नाथाय बे जिथु माने सुक्तियाव लाबोनाय बियो थांनाय जोंनि जानुवारि नैबे सोलिफुबाय थानाय 2024नि बे मासाव जेब्ला माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों स्टेट गभर्नमेन्टजों आरो सुक्तिकारिफोरजों रायलायनानै जिथु मोनसे मिटिं जादोंमोन दिल्लीयाव हम मिनिस्ट्रिनि आन्डाराव दा बेहाय जोङो स्पष्ट जाबोबाय बे गासिबो मोनसेबो जिथु माने दफा लिरना लाबोदोंमोन बेफोर मोनसेबो जाला थारमाने मा दा बेनो जाहैयो नामा जोंनि सरकारा दा बेबायदिनो जोङो नुबाय थादों थांनाय बोसोरब्रैयाव जिथु जोंनि स्टेटनिफ्राय जोंहा एल'केसन मोनोमोन SOPD फान्ड बेयाव गैयाबाबो जों बोसोराव मथा मथि 800-900 कौटि जों मोनोमोन नाथाय बेखौ मा खालामबाय बिसोरो प्रपारलि इउटिलाइज खालामनायनि थाखायनो बे बोसोरफ्राव गैयाबाबो 400 कौटि थाखाखौ बिसोर रिटार्न खालामना हरफिनजोब्बाय बेफोर दुर्भाग्य खोथा बे मानि थाखाय जानो मोनदों बिसोरो मोजां सालायनो रोङिनि मोनसे बे फिथाइ बे नमुना बिनि थाखायनो जों रायजो राजाखौ बुंनो सानदों नोंथांमोना बिसोरखौ दाफोथाय बिसोर इनएफिशियेन्ट मोनसे सरकार बिसोर मालाबाबो जोंनि बिटिसिनि थाखाय मोजां मावनो हाया आरो लोगोसे जोंहा दंबावो जोंहा माखासे जोंनि बिटिसियाव जोंहा मोनसे निजा भाबै जा रेभिनिउ दङमोन जि रेभिनिउफ्रा जोङो मथा मथि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बे फरेस्ट डिपार्टमेन्टखौबो दिनै स्टेट गभर्नमेन्टआ माइनिंआव लांफिननानै दिनै हा सिंनि जिथु माने जोंनि बेसेन गोसा बुस्थुफोर मेटेरियेल्सफोर
जेरै माने सेन ग्रेभेलनिफ्राय लानानै बाला पाथर गासिबो बिनि फैसाया बिनि रेभिनिउआ जोंनि बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि एकाउन्टआव डाइरेक्ट हाबोमोन नाथाय दिनैनि दिनाव मा खालामबाय लुथिनायनि नामावनो बिथांमोना मा खालामबाय बे फैसाखौ डाइरेक्टनो केस लायालासिनो अनलाइन पेमेन्ट खालामनानै बिसोरो डाइरेक्टनो स्टेटनि चिफ सेक्रेटारिनि एकाउन्टआवसो बे जमा जायो दा बेफोर दुर्भाग्यगथा बे फैसाजोंनो जोङो जिहेथु जोंना 40टा बिभागनि गेजेराव जोंहा मोनसे जों मोनबोफायाखैमोन जाय बुस्थुखौ जोङो एमारजेन्सि बे रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसननि बे डिपार्टमेन्ट गैयामोन बेखौनो जोङो जेब्ला माने प्राकृतिक दुर्जुग नेशनेल केलेमिटिस जायो जोंनि बे बिटिसि ओनसोलाव बेजों जोङो बे रेभिनिउफोरजोंनो जोङो कालेक्सन खालामनाय फैसाजोंनो जोङो माने अनसुंथाइखौ होनो हायोमोन एमारजेन्सियाव जोङो बिसोरखौ मिटआप खालामनो हायोमोन जेरै बेबायदिनो ट्रेन्सपर्टआवबो जों जितु माने हेलमेट गाननानै हमजायो फाइन फोनाङो सोरबाबा गारि गोदान मोनाव टेक्स होयो बायदि रोखोमनि जितु टेक्सआबो जोंनियाव बिटिसियावनो थायोमोन नाथाय गैयाबाबो जोंनि बे बोसोरावनो माने 100-200 कौटिसो थाखाया जोंनाव बिनिफ्राय माखासे मेजर रेभिनिउ कालेक्सन जायोमोन डिपार्टमेन्टफोरनिफ्राय बे मोनसेबो गैला स्टेट गभर्नमेन्टआ लांजोबबाय दा बेजोंनो जोङो माखासे कन्ट्रेक्चुएल टिचारफोर माखासे कन्ट्रेक्चर कर्मचारिफोर इमप्लयफोर बेजोंनो जों बेथन होयोमोन नाथाय दिनै जों खोनानो मोन्दों नुदों दिनै 4 बोसोर 5 बोसोर जाबाय जाय बिथांमोना कन्ट्रेक्चुएलाव मावनानै दङ फिक्स पेआव मावनानै दं बिथांनो दासिमबो गरसेबो बेथन होनो हायाखै बेफोर दुर्भाग्य खोथा आरो बिथांमोना कारापसन गैया जाख्ल'नाय गैया सरकार होनना बुंदोंमोन बिथांमोनखौ जों नुदों दिनै माने मोनफ्रोमबो स्किमनि सायाव बिथांमोना कमिसन खांदों 10% 20% खांदों बिथांमोना आरो माखासे गिदिर थिकादारफोरखौ बिथांमोना बाहेराफोरनि कन्ट्राक्टरनो हरदों नै आंनाव नुमोनाबोसो मोनसे पेपार दङ नै बे पेपाराव जाहैबाय ना PM किसाननि 40टा डिपार्टमेन्ट जि समाव जोङो PMK मा स्किममोन बियो PMKSY स्किम जितु इरिगेसन स्किमाव बे स्किमा 40टा डिपार्टमेन्ट 100 कौटिनि स्किममोन बियो बेखौ हाग्रामा सरकार थानाय समावनो प्रप'जाल होनाय सेंसन जानायमोन किन्तु दुर्भाग्य कभिडनि थाखाय आरो नैबे सरकारा जों फैफिननि थाखाय बे बुस्थुखौ बिथांमोना मावनो मोन्दों बे खामानिखौ बिथांमोना मोनफ्रोमबो 40टा खामानिजोंनो 1निफ्राय 40 थांनाय बेयाव सासेबो बर' मानसि गैया बेयाव सासेबो बिटिसिनि मानसि गैया गासिबो बाहेरानि मानसिनिसो बिथांमोना कन्ट्रेक्टखौ होजोबदों दिनै जों बे अबस्थायाव दङ जोंनि मानसिया दिनै बेखायनो आर्थिक अबस्थाया जोंहा दुर्बल बिथांमोना बुंबावदों आरो मोनसे खोथा सिन्डिकेट जि जायगायाव माने खुनु दिन जों नुफेराखै जाफेराखै बे श्रीरामपुर गेटआव दिनै सुपारि सिन्डिकेट मोनसे दङ गयनि सुपारिनि सिन्डिकेट मोनसे दङ जि सुपारि सिन्डिकेटआव जों साफ्रोमबो बेफारिफोरनिफ्राय बा जों मानसिफोरनिफ्राय जायफ्रा माने गय खेथि खालामो बेनिफ्राय 30 थाखा करि पार केजि बिसोरो गुन्डा टेक्स खांगासिनो दं सिन्डिकेट खालामगासिनो दं बिथांमोनासो बुङो बबे गारिजों सुपारिखौ लांगोन बबे बेफारिनि पारमिसन थाखा करि जा पार केजियाव जा लस जादों माने सोर लस जादों जोंनि साफ्रोमबो गामि ओनसोलनि मानसिफ्रा गय खेथि खालामो दिनै बे खैला मैला आमथेखा ओनसोलावनो मेजर जोंना गयनि खेथि दङ बेयाव हारसाबो खालामो बर' बाङालि गासिबो जेसेबां गामि ओनसोलाव जा रायजो राजा बिथांमोना बेजों जोंहा एसेबाबो जोंहा न'खर सुंनायनि माने सुबिदा जायोमोन दिनै साफ्रोमबो जुदि मानसिनिफ्राय जुदि बेफारिफोरनिफ्राय बा गय खेथि खालामग्रानिफ्राय जुदि 30 थाखा करि जों लाङोब्ला दिनै जोंहा बेसेबां थाखा लस जागासिनो दङ दा बेनि थाखायनो जों बुंदों जोंनि आर्थिक अबस्थाया जों बिराद दुर्बल आं बेखौनो बार बुंगासिनो दङ नोंथांमोना गोसोआव ला दा मोनसे खोथा दिनै जोंहा माने माबा दङमोन जितु रन्जन दैमारिनि केस दङमोन दिनै बिथांमोनहा बुंदोंमोन रन्जन दैमारिखौ बिथांमोना गोसो जायोबानो सख'नो हायो दिनैसिम दासिमबो आंनि मोनथिनायाव आं जेब्ला रन्जन दैमारि बिथांखौ काहिलिपारा 10 एपिभेन्टआव जों लोगो हमहैदोंमोन बिथां रन्जन दैमारिया बुंदों नोंथांखौ आं सोंदोंमोन जे नोंखौ सोरबाफोर बिटिसि सुक्तिकारिफ्रा नायफैदों नामा गैया दिनैसिम 8 मास 9 मास 2 बोसोर जालायनानै थांबाय दिनैसिम आं फरायबाय सासेल' मानसि नायफैदों बे बिथाङानो जाबाय जोंनि दानि क'क्राझार समस्तिनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा मा बुंदों बिथांखौ बुंदों जेलाव थानाय समाव खानापारा जेलाव थानाय समाव बिथांखौ बुंदों नोंथाङा सप्ता खनसेनि उनाव गसिगोन किन्तु सप्ता खनसेनि उनाव गनायनि खोथायाथ' बाद हो बिथांखौ सप्ता खनसेनि उनाव 10 एपिभिएननि बे काहिलिपारा जितु केम्प दङ हाजो गोजौआव बेहायसो जोबथेनानै दङ बिथांजों रावबो गैया दिनै सासेबो रायलायनो न'खरनि मानसि गैया लोगो गैया खालि नेसनेल टिभिनि मोनसे चेनेलल' होयो बेखौल' नायना थानो हानांगौ दा बिराद दुर्भाग्य खोथा बिथाङा बुंदों जोंखौ रायजो राजाखौ बुंदों बिथाङा गोसो बायाखै होनना बुंदों बयखौबो बर' जाथिखौ ज' थांनानै जि थैथो लामा बे सैथो लामाजों थांनानै आगान सुरनानै नोंथांमोना आरो पुनर्बार जोंनि बिटिसिखौ बा बर' हारिखौ जों ग्रेम खालामफिननांगौ बेखौ जोंनो खोथा हरदों दा आं बिनि थाखायनो नोंथांमोनखौ बुंदों साफ्रोमबो बे थगायसुला सरकाराव बिथाङा जेरैबायदि बुंदोंमोन
बे मोनसेबो मावनो हायाखै जों बरंस गुबुन जातिफोर गुबुन राजनितिक हान्जा नेशनेल राजनितिक हान्जाफोरखौ लाबोनानै दिनै जोंनि जायगायाव राजनिति खालामबाय बिथांमोननि उद्देश्यआ जोंखौ फोथांनायनि नङा जोंनि फिसा फिसा हारिखौ नङा बिसिनि इस्युआ नेशनेल इस्यु जोंनि जाति फिसा फिसा आन्दलन खालामनाय गुलांनाय जोंनि समस्याफ्रा जों बे समस्याखौ जोंसो मिथिगौ बेखायनो जोंनि BPF दोलोआ बेखौ अहरह 17 बोसोर मावगासिनो दंमोन दा बिनि थाखायनो आखौ बेबायदि खामानि मावलांफिननो हायो आं बेखौनो खावलायदों बेखिनिखौनो आं बुंथ'बाय